खुलुमबाय बे समाव फोसावनो लादों मोनसे बोथोरनि रादाब। हादराव बारहुंखा बारनायनि, अखा खोरोमनायनि आरो सारअन्थाइ गावनायनि IMDआ गिथावना सांग्रांथि होदों। सुलुंनि बायदिब्ला हादरनि गोबां बाहागोफोराव गोख्रों सान्दुङा दुंबाय थादों। दुंहाव थासारिनि थाखाय सुबुंफोरा बायजोआव खम थांगासिनो दं। जायखिजाया खामानिनि थाखाय सुबुंफोरा बेलासिनि 4 रिंगानि उनावसो बायजोआव थांनो साखाफारा। बे समावनो भारतारि बोथोर बिगियान बिफानआ भारतनि गोबां ओनसोलफोराव गिख्रंथाव बारहुंखा बारनायनि, अखा खोरोमनायनि, सारअन्थाइ गावनायनि आरो गोबां अखा हानायनि सांग्रांथि रादाब फोसावदों। भारतारि बोथोर बिगियान बिफाननि बायदिब्ला सानजा राजस्थाननिफ्राय सोनाब आरो सानजा मध्य प्रदेश, विदर्भ, छत्तीसगढ़, झारखंड, उड़ीसा, बिहार आरो सोनाब बेंगलनि फारसे गिथावना बोथोर खान्थिनि थाखाय मोनसे सांग्रांथि रादाब फोसावनाय जादों। भारतारि बोथोर बिगियान बिफानआ गासै ओनसोलाव सारअन्थाइ गावनाय आरो अखा खोरोमनायजों लोगोसे बारहुंखा बारनायनि इसाराबो होदों। नोजोर होथावना दि IMDआ आसाम आरो मेघालय, छत्तीसगढ़, मध्य प्रदेश, गंगानि सोनाब, बेंगल, झारखंड, उड़ीसा, खोला कर्नाटक आरो उत्तराखंडआव घन्टासेयाव 50 निफ्राय 60 किल'मिटार गोख्रैथिजों गोख्रों बार बारनो हागौ होननानैबो बुंदों। बेजों लोगोसेनो हिमाचल प्रदेश, लेङाइ हिमालयारि, सोनाब बेंगल आरो सिक्किमनि गुबुन गुबुन जायगाफोराव घन्टासेयाव 40 निफ्राय 50 किल'मिटार गोख्रैथिजों गोख्रों बार बारनायनि आसा दं। IMDनि नागपुर मावख'आ गंडिया, बान्दारा, नागपुर आरो बरदायाव सारअन्थाइ गावनाय, गोख्रों बार बारनाय आरो एसे अखा हानायनि सांग्रांथि रादाब फोसावदों। क'क्राझारनि CITआव मुं थिसननो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ। डिप्ल'मा, BTech, MTech, बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhDनि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन। डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो AMT। BTech प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE। MTech प्रग्रामाव दङ WRH, CSE, FET आरो GET। बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhDनि थाखाय CE, CSE, ECE, FET, IE, ME, फिजिक्स, मैथमेटिक्स, केमिस्ट्रि आरो HSS। बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन। डिप्ल'मा, BTech आरो MTechनि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhDनि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन। बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।